Dostu trena sitna let kali ni sebitna pada. Lagi trena isbang kalau hambai di nihan mantap mencoba kontan ni nasi dah birat tension membang. Dek sekte udah ज़्यादा टाइम में सनराइज हो रहा है इधर. Hello लोगोफोर फिनबाय ट्रेना दाबो सफैयाखै थ' रायलायनो होननानै सानबाय दासान्दि जायबा 10टा हारि दङ 10टा जनगोष्ठी दं बिथांमोनखौ STP होनायनि सायाव थ' मन्त्रि एमएलए बिथांमोना दाखालिबो 26 नभेम्बर आयेन आफादाव मोनसे रिपर्ट माने दाखिल खालामदों प्रतिवेदन होनना बुङो बे प्रतिवेदनाव दाखिल खालामनाय बायदिब्ला मोनथाम हारिखौ STP होनाय जागोन आरो मोनथामखौ STP अलरेडि मैया आं सुंद' भिडिअ होदों बेयाव गोलावै बेखेवखादोंमोन आरोना STP आरो STP नि सोमोन्दै थ' दा मोनसे जायगानिया कच राजबंसि बिथांमोनखौहा STP P होनो होनना सानदों बेबो महा आनडिभाइडेड गवालपारा थ' आनडिभाइडेड गवालपारा होनोब्ला लोगोफोर माखौ बुजियो हाल्ला रायलायबाय थादों एसे साइडआव फैना रायलायदों आनडिभाइडेड गवालपारा होनोब्ला सिगां मोनसेयानो क'क्राझार चिरां आरो गवालपारा बेखिनिखौ लानानैहा दा बेनि बेरेखायनो दाबिनानै जोंहा अल ट्राइबेल संगठन सबानो आरो जायखिजाया दल संगठना जों ट्राइबेल दल संगठनफोरा एबसुजों लोगो लाफानानै गोबां माने रेलि बानायबाय दसलाय होबाय दा बिनि उनावबो मैया माने ट्रेना फैसिगोन नामा मैया मोनसे माबा जानानै थांबाय दसे खमाय दे सिरि थाला माथो ट्रेना दा बुखिना होबाय नालाय एसे हाल्ला जाबाय आरो दावराव दा फिन जागायजेनबाय थ' माने बिथांमोननो आनडिभाइडेड गवालपारा बेखिनि ओनसोलनि मानसिफोरखौ STP होनो नागिरदों थ' बिथांमोननो बेबायदि होयोब्ला जोंनि BTCआव जोबोद खहा जागोन होननानै गेदेरफोरा बुंदों एबसुनि लिडारानो जायखिजाया बयबो आरो लोगोसे माने सेन्ट्रेल लेभेलावहाय STP STV STH बिदि भाग गैया डिभिजन गैया जोंनि स्टेट लेभेलावसो दङ दा सेन्ट्रेल लेभेलाव डिभिजन गैयाब्ला मा उसुबिदा जायो सेन्ट्रेल लेभेलाव डिभिजन गैयाब्ला जोंहा जिहेतु मोनसे जाहैबाय आरो इमान मोनद' हारिखौ जुदि ST बानायब्ला बिसोरनि जनसंख्या जिथुबा जनबहुल मस्ट एडभान्स आरो पपुलास होनना बुङो बिथांमोनखौ मानो होनबा बिसोरखौ जोंखौनो देखा-देखिनिथ' बेसेबांबा मन्त्रि जाबाय बेसेबांबा MLA जाना थांबाय ओमफ्राय दा बिथांमोननो जुदि होयोब्ला बिथांमोना गासै लोगो नांनानै मोनद' हारिया लोगो नांनानै 1 करोड़ बेसेबांबा जागोन ना बुंदों 1 करोड़नि बारासो खोमा थ' बेसेबां मानसिया जुदि एसेबां 45 लाख बा 50खौनो हमबाय देसनाय बेसेबां सुबुंनि मानसि थानायखौ जुदि माबाफैब्ला जोबोद माने खहा जागोन आरो ओंखायनो माने दा माबा खालामबाय थानाय जादों आरो गोदोमाफोरा बुंदों आनन्दआ सोलिबाय थागोन होननानैहा जांख्रिथाया सोलिबाय थागोन जुदि जेथियासिम माने माने ST होनायखौ बिसोरो हमथानानै लाखिया थ' मैयायो मोनसे बुस्थु जानानै थांबाय मैया माने आयेन आफादावहा मोनसे रिपर्ट दाखिल जाबाय प्रतिवेदन मा होनो मा बिलाइ होनोथाय जायखिजाया आरो रिपर्ट होनबा नोंथांमोना मिथिनांगोन थ' मैयाहा आयेन आफादाव बेनि सोमोन्दै जेबो रायलायनाय जायासै माने जास्ट स्पिकार बिथां मानगोनां डक्टर माने डक्टर होनलायलांबाय आंबो बिश्वजित दैमारिनि आखायाव मानगोनां बिश्वजित दैमारिनि आखायाव प्रतिवेदनखौ दाखिल खालामबाय रिपर्टखौ दा बे रिपर्टआव मा दङ रावबो मोनथिया दा लोगोफोर ओंखायनो गिनो गोनां जाना फैदों बेखौ लानानै मैयाहा जोंनि फरायसाफोरा माने आबेगारि जानानैहा माने एसे खहा खालामनायखौ नुनो मोन्दों आरो बड'लेण्ड सेक्रेटारियाव मानो होनब्ला जोंनिनो गेदेमा हाग्रामा महिलारिया NOC हरदोंमोननो बार NOC हरबाय थानायनि कारनाव NOCखौ बेबायदि होनाङामोन आरो सापर्ट टाइप जाहैबाय नालाय जायनि थाखाय थारमाने दावराव सोलिगासिनो दङ आरोना लोगोफोर दा मा जानो थांगासिनो जोंनि इयुन जोलैया दा गाबोन सबनेनफोरा मोनथिलायगोन मानो होनब्ला बे रिपर्टआव मा दङ बे रिपर्टखौथ' रावबो फरायना होआखै सबानो माने मोनसे कनफिउस जाना दङ आङो सानो मोजां रिजाल्ट फैयो होननानै आरो जुदि बायसान्स मोजां रिजाल्ट फैया अब्लाबोथ' गेदेमाफोरा नांखानांगोन जेरैखि जाया होबथानो नाजाथारनांगोन आरो जै बर' हारिनि जोबोद मानसि दङ ओंखायनो आं एसे माने साइलेन्टलि रायलायबाय आरोना लोगोफोर बेखिनिखौनो आं फोरमायबाय जोबोद दुखु मोननाय फोरमायदों आरोना गोसोआव